Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांनो भिडिअखौ मोनसेयाव थामनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांनो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर खनजिता आरो थग्रननि आरोना ओमफ्राय खनजिताजों थग्रनजों मा जाबाय थादों ससियेल मिडियाआव नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय नोंथांमोना नुवाखैब्ला आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना खनजिता आरो थग्रननि भिडिअफोरखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायब्लानो बुजिनो मोनगोन आं नोंथांमोननो फार्स्टआवहाय फंनैसो खिथाग्रोनो सानदों आरोना दाहाय थग्रनाहाय मा होनो गावनि बिसि खनजितानिनो माखासे नेकेट फटकफोरखौ बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामगासिनो दं ओमफ्राय बै नेकेट फटकफ्रा बोरै मोना मारै बिथांनि सायाव बिथांनि मबाइलाव बोरै थाया बेफोरखौ खनजिताया गावनो खिथाना लादों आरोना बै भिडिअखौबो आं होगोन ओमफ्राय बिथांमोना न'खरावहाय एसे एनै दावराव दावसि जादोंमोन बिथांमोना बेनि गेजेरजोंनो नैबे दा नेकेट फटकफ्रा मा होनो ससियेल मिडियानि गेजेराव भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों आरोना बेखौ गावनि निजि फिसायानो गावनो मा होनो बै नेकेट फटकफोरखौ ससियेल मिडियाआव हगारना होदों आरोना नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ओमफ्राय जाय मोनथियाखैमोन आंनि भिडिअखौ नायबानो बुजि मोनगोन बिदिब्ला नोंथांमोना नैबे खनजिताया मा बुंदों खनजितानि भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बयनावबो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय दायो दावराव जागासिनो दङ नोंथांमोनहा गोबाङानो सानदों भिउसनि थाखाय खालामदों मादों होननानैहाय नाथाय बियो भिउसनि थाखाय नङा जोङो बिदा फंबाय बिमा बिफा गारनानै फैयो सासे हौवानि बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो होननानै नाथाय दिनै अननायनि जायगायाव बियो मा होदों आंनो दुखुसो होदों आंनि फेसबुक खुलिनानै बे आंनि गाज्रि पिकचार आंखौ हगारगासिनो नाथाय आं गावनिनो फिसाय साननानै फिसा सासे गारबोदों हिसाबै आं बेखौ केस होनाय जायाखै आंखौ बियो ससियेल मिडियाआव लासिं खालामजोब्बाय आंखौ बियो गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिकचार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन फिसा जोङो थानो सान्थि मोनामोन न'खराव सिनि जाथों होननानै आङो हरोमोन बुबाबो आंखौ दावराव दावसि जाबा बियो बुसे बुनानै आंखौ दख'ना दंथं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा आं ओरैबादि जुजिबाय नाथाय आङो बिनि खालामनानै जानाया अभार जाबाय आं जुजिनो हानाय नंला आं जेनबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे खनजितानि भिडिअखौ नुखाबाय खनजितानि भिडिअखौ नुनानै बुजिनो मोनबाय जानांगौ बिथाङाहाय थग्रनाहाय मा खालामोमोन एबा मा बानायो ओमफ्राय खनजितानि नेकेट भिडिअ एबा फटकआ बोरै बिथांनियाव मबाइलाव थाया बेफोरखौ नोंथांमोना बुजिनो मोनखाबाय ओमफ्राय आं बुंनो साननाय बेनोदि लोगोफोर बेफोरबायदि बिसि फिसाय सानैनि गेजेराव बेफोरबायदि खालामलायनाया आंनि थाखाय मोजां जायाखै आरोना मानो होनना बुङोब्ला बिथाङा गावनिनो बिसि असेथार आरो गावजोंनो फिसा सानै दं बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय।